नैबे सौगुरि आरो बे बेटबारि ओनसोलाव हकपुर ओनसोलाव बे ओंखारदों जोंनि रायजोफोरा खबर हरदोंमोन बेनि उनाव जों लोगो फैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि पुलिस पार्सनेलबो फैबाय जेरै फैनानै जों नायफैबाय जायगायाव नंमारबायबो बे जाहाराव दङमोन दै जिङाव बेनिफ्राय जोंनि रेस्किउ टीम मोनसे लिंहरबाय जोंनि गोजौआव खबर हरबाय फैबाय फैनाय उनाव जेथिया जों माने बेखौ हमनो थाखाय साखाफारा जाबाय बेवहाय माने एसे गोजानथिंजाय खारबाय आरो बुस्थुआ बेखौ जों हमनो हायाखिसै दिनै बेनिफ्राय मोनाबायबो दा मोनानायावथ' बे सम्भब जानाय नंला बेखायनो जों दा गाबोन फुंनिफ्रायनो जों बेखौ नागिरसिगोन नागिरनानै जों बेखौ रेस्किउ खालामनो नाजासिगोन। बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रांथि जानांगौ होनना फोरमायगोन जिहेतु बेवहाय जुनार फैदों नैबे ओनसोलनि रायजोफोरखौ बेखौनो सांग्रांथि होनो लुबैयो बियारजों जों खेला खालामनो नाङा बेजों जों खारनानै खारग'यो ना दैयाव खारग'यो ना जों बिफाङाव गाखोनानै खारग'यो जों बेजों जेरावबो खारग'नाय नङा बेखायनो बे जोबोद एंग्रि माबाया जिबा बेखायनो बेनिफ्राय हानायमानि गोजानाव थानांगौ आरो बे नुयोब्लाबो जों जेबो एदावालाबासिनो जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआव खबर होयो बा थानायाव खबर होयो जों लोगो लोगो गम मोनगोन अब्ला जों फैगोन। बे ओनसोलखौ मा जायगा होननानै फोरमायो? बेखौ सौगुरि आरो बे भकपुर बेखिनि ओनसोला मानास नेसनेल पार्कनिफ्राय फैदों आरो ना मानासनिफ्राय बे गोबां गोजान बे जानांगौ दैमाजों फैदों दैमा सेराव नालाय बेखिनियानो।